BPF नि थाखाय दा गोजां बोथोर फैनोसैमोन खिन्थु बिसिनाव गोलोम बोथोर हाबबाय। गोलोम बोथोर हाबनाय माने मा बोथोर सोलायबाय। गस्ला खुयै खुयै BPF नि गस्लाखौ खुयै खुयै दिनै UPPL नि गस्ला गानफैबाय। थारमाने गोलोम बोथोर फैबासो गरमखौ खुयो नालाय बेयाव रावबो थानो हाया। बे गरम सान्दुङाव रावबो थानाय नङा। थ' बेनिखायनो UPPL आव जगदान जाफैबाय। UPPL आ थान्दा गुसु आराम सरकार सालायगासिनो दङ। बे बोथोरखौ बयबो लुबैनानै फैबाय। बासुगाव हिसाबै दिनै बेल' नङा दिनैहाय कुथियापारा बालापारा आरो नैबे बासुगाव थुरिबारि बेवहाय गोबां ट्रेनिं जोङो खालामबाय। बा रायजो राजाफ्रा दिनैहाय UPPL दलावहाय हाबफैबाय। जों बेखौ बरायखांबाय आरो बरायबाय। दिनैहाय जोङो नुबाय जे प्रत्येक जायगायावनो मोनसे सोलायनाय फैदों आरो BPF नि थाखाय दा गोजां बोथोर फैनोसैमोन खिन्थु बिसिनाव गोलोम बोथोर हाबबाय। गोलोम बोथोर हाबनाय माने मा बोथोर सोलायबाय। गस्ला खुयै खुयै BPF नि गस्लाखौ खुयै खुयै दिनै UPPL नि गस्ला गानफैबाय। थारमाने गोलोम बोथोर फैबासो गरमखौ खुयो नालाय बेयाव रावबो थानो हाया। बे गरम सान्दुङाव रावबो थानाय नङा। थ' बेनिखायनो UPPL आव जगदान जाफैबाय। UPPL आ थान्दा गुसु आराम सरकार सालायगासिनो दङ। बे बोथोरखौ बयबो लुबैनानै फैबाय। बासुगावजों लोगोसे आरोबाव बासुगावआवनो दायो दंबायो नै गोबां जेनाखि इयुथ्सफोर गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोना जयनिं नैबे हाबाफारि जोबनायनि उनावनो आरोबाव बिथांमोना हांख्रायबाय थादों आरो बेवहाय जोङो जयनिं खालामगोन। सा ओनसोलावबो जोङो दहायसो गोबाङै गामि गामि जयनिं खालामबाय। दिनै बिथांमोना दिनै वेलकाम खालामदों जे बोथोरा सोलायबाय हिसाबै आरो सरकारानो मोनसे दिनैहाय स्थायि आरो जोंनि गेजेरावहाय मोजां बोथोर सान्थि भाबै जोङो थानो मोनदों। बेखौ मोजां मोननानै दिनै BPF नि गस्लाखौ खुयै खुयै गारनानै दिनै UPPL आव हाबफैदों।